थाग्लाया थुद' थाब थुद' बे थाख्लाया दानो मेगन जाहाबलायनाय जोंखौ रागा जोंगोन एसे सिथाब नुबानो ओरैबादि रागा जोङोना नंगौ फाग्ला मोख्रा खाया नांनाय औ गिया थायोलै बेखौ लामा खान्दाय थाङा सिलरा थाङा खानाय लानायखौ गन्थङाव नाथार गानलायलायनाय माबा गिथावथाव फैदो सना थाब गाखोफैदो दे आंनि सना दे थ' जोंहा बैयाव खुदुमहैलायनि होननानै थुदो थाबनो बा मोदायथां माथां अबाव गोमाखो बिलाय ओइ ददेरे अबाव थांखो ओइ ददेरे सना नों गैयाबा आं बोरै थानांगौ जोमैयाव थांखो ना अख्राङाव थांखो ओइ ददेरे बोरो आं दा थाग्लायजों होजाथारगोनलै नोंखौ लांफानो हायाबा आयु ओइ ददेरे सना औ बेयावनो रावबो गैया जा मावनांगौ मावखाजोबनोसै सना दे खोथाल' दा बुंसै आइदै आइदै दुखु मोनबाय आइदै मा खालामनांगौ मा सना मा जाखो खालामफैखो बिमानि फिसाय दाउलाया आथिङानो मा नांफ्लांगारबाय खालामफैदों मा खालामफैखो साजोबथारबाय आंहा ओइ बुरबकसाला हिनजाव मानसिखौ सनमान होनो रोङा बेबायदिखायनो आइहे फाथं मा खालामनाय जाखोब्रा बुंबाल' थानोसै फै दैखांला सना फै मोनखानाय बेसादखौ लानानै थांबाय आंनि बिखानिफ्राय आइहे मा खालामनाय जाखो आइहे अखोरांनि राजा लामाजों आबादखौ मोनहास'आ फांसे खालामो जोमैया नुहाङैनो नुनो मोना ओइ साला सुवादात